Sona nang angin bersebening naiklah berohaya minggu. Ran sau này bi khai nhau đừng hao cô lê Ấy, sedem abo uन्दै सना ओंखाम संदों दा हरगोन आइडिखौ जागोन आब' सना नोंसिनि अननायावनो दावगालांनो हाथों Roma bro hi like done thank you Roma bro like होनायनि थाखाय सना नों आंनि सना नों गोसो गोरबोनि गले गले
कोई नहीं आया. ठंडी सी आती है बनवने से.
Oh, GM bro. Hello, bro. Hello, bro. Rumah oleh visitor. Gems, Gemsrang blog. Hello. Ada good morning. Good morning, Gemsrang, good morning. आंनि एलबियाव नुजाफैनो थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। बारुं गामिं भाई एक सालू कर जाओ देगा हाँ जरूर देगा थोड़ा सा टेंशन मत ले जिएम बर' बै माबाखौ लिरनाङा एस इउ बि ल' लिर बारुं फाइस कैसे करते हो गमसां ब्लॉग ऑल फ्रेंड कमेंट करते रहो दोस्त लोग बारुं गेमिंग बातो भाई क्या बोला भाई अखाफोर ब्लग आइदि दं नामा सोरनावबा मोनगोन ब्र आइदि मोनगोन आइदि गोनां दंलाबायो रमा ब्र'जों सोलायनानै ला लायाखैबा आइडिखौ चेन्ज खालामना ला एक्सेस खालामना ला गोमस्रां बारु गामिं साबमि प्लिज बारु गामिं आपको बुलाया गोमस्रां ब्लॉग फ्रेंड हो जाओ आईडी है तो चेंज कर लीजिए शिक्षर हो क्या आप क्या बोला मुझे समझ नहीं आया बारुं गेमिंग गोमस्रां ब्लॉग एलबि मालिक नाव दं अखाफोर ब्लग मोनगोन आइडि एक्सेस खालामगोन आं र' दा अखाफोर ब्लग सोदोम आब' आइडि हरगासिनो नोंनो आंनो नामा सोदोम आब' गोमस्रां ब्लग हे बारु गेमिंग 6 आइडि है मेरे पास
बारो गेमिंग चला गया क्या? रानस्रावनाय बिखायाव दुंहाव दुंहाव गले गले गेलेफैबाय थायो। कमेन्ट हर कमेन्ट मा सिरि सिरि थायो। गोमस्राम ब्लग लागाव हाहाहा। रावबो नुजाफैयिनि थाखायनो होस्लायलाय। उफानि ब्र अनलाइन। सोदोम आब' आइदि हरबाय दं। हमको दिया क्या? ओ मेरे को दिया 926। सब भाग गए क्या? कमेंट करते रहो। कमेंट। 6 भाई कमेंट नहीं दिया। रोजे नों आंनि सना नों आंनि गोसो गोरबोनि नायब्लाबो अहाया मेगना। गले गले
पुर्निमा बिरु नार्जारि आं लाइभल' होनो फैबाय आं एल बि होदों एल बि होदों लाइक होनानै थांनायनि थाखाय गोसो गोरबोनि पुर्निमा काम आंनाव फाइभ दान माहाय पुर्निमाया लाइकल' होनो फैदों नालाय लाइकल' होनो औ औ Maniroma Demari on सोदोमाबो फाइभ दान सेवेन फिफ्टी थ्री एक घंटा होने वाला क्यों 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 पुर्निमाया एल बि होदोंनो एल बि लाइभल' होनो फैदोंनो गावबो एल बि होदोंनो पुर्निमा बिरु नार्जारिया ओइ आसोलफोर परिखाया मालालै नोंसिना डिसेम्बराव गोजां बोथोरावसो डिसेम्बरनि बेसेबां थारिखआवलै हो 35 ना मिथिया
खोथाया खम सेसखासैलै ने फरायनो मोजां जायोरा ने खिथाला माखौहाय होगोन बेखौ एडभान्सफोर हरायनानै थाखानो हायोद्रा ने सिनि मोनलाय नों सिनि मोनलाय हा माथिं सोर माथिं मोनलाय नोंसिनिलाय बाबाया मय दं न'आव मा मावो मावा सिमेन्ट रोगादों न' लुदों ने न' लुदों ए सिबिं बुरजाबानो फोखादोंदां ने एसे बुरजा बिगाबासो जानाय ने 10 बिगासो जानाय एथ'बां नङा खादों दा मेरला माथो बाबानि गारिखौहाय लानानै फैनांगौरा स्कुलाव सालायनो रोङा रोङो दा हाखौ मोनहास'आ दा मोनहास'यो मोनहायो सालायखुमाखायो दा सालायखुमानांगौरा गोलैयालै खारलानो दलद थांखायो माथो गाबथानोला बिदि ओइ गोजौ नागिरदो बिदि गोजौआवहाय गाबथाहैदो ह होनलायनानै खयथायाव जायो दानिया स्कुला खयथायाव जायो दानिया स्कुला 9टा आयौ 8थायानो जायाखै हनै बे फोथारावहाय खारलाबायहैदोरा गोलोमनायनि गेलेग्रा गैया स्कुलावहाय सोदोमाबो अन अफानि ब्र अन दिनैहाय रावबो फैले नामा आंनि LB आवलाय बरिंबानो मोनखायो इदिला नों अनजालि हायेन सेरफांनि अनसुलि खनसे नुनायावनो नोजोर होबाय आं नों अनजालिखौ अरायजोंनि मोदायजो महरै अनजालि अरायजोंनि मोदायजो महरै बायनो गोसो दाजानो आरो गोरबोजों सायख'नायखौ
ना हमनो फैदो फैलै मेनला हनै दावलाबायनायखौ नुवाखै नोङो कितना बाजि हुआ 8टा नोंनिलाय घरिया है नैहाय गानना फैनांगौरा गोदोनायावहाय बे इन्जुरावहाय आलायग्राखौनो गोगोमबानो गानना फैखानांगौ इदियाव बिदि आखाइयाव गानग्राखौलाय बिदि आथिङावसो गानोद्रा आफेजो ओंखारद' सोदोमखुब आब' ओइदान थेंक इउ भेरि बेंकआथ' नोंना बोरै जाखोलै बेंकआ सोरनो हैनो सानदोंलै दासो मिथिबाय आं होन बिमानो खिथागोन आं होन फाग्लासो जाबाय नामा आं मा खालामबावनोथाय इस ब्रो ने कहाँ चला गया हाँ खासुला बि फ्रिजआव आं 1K समावसो हरजोबगोन मा रिजार्भ बे दासान्दि खमथार लानो लागनो हाबा मोनगौमोन जाया देनांबा जाब जाब जासिगोन दा जोबहां जोबहांआवसो लाहैनांसिगोन दा बे समावथ' आइयै जाब जाब दाथ' खम अके अके रमाजि
यार मायालु मलाई सुन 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 मनै लागे Tawae tatiki चेहरे के उदिखी किसी को उसने कहा उसे संदनी मुकाना रोमै रोमै नुहुरनाय Dili nama sona, dili nama sona, raji nangane, gili nangane. जल्दी आजा लाजि खांबाय आं सनायश्री मुसाहारि जयेन जाबाय दे दसे सम आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय सनायश्री मुसाहारि सानु मिउजिक भोजपुरी हाय हेलो ब्रो सानु
Sanuji, come join me. Sanu, Romas official ni belaya. And Hozau. Hey, Roko. Tathora, tathor. Sanu music boost. Selagi kia. Ma मानसिफ्रालाय दाउ थुमफ्ला थुमफ्लाल' नुजाना बिरलाङोलै आजा माइ हायो नोंबो गुमा हमग्रा दा गुमा हमग्रा बेयाव पर्टि आइडि जाबाय 1K खालामनो आंहा आइडि गैला आब' ओमफ्राय खबर होफैला दे फैफिनला सोलाबगोन बिस्राव लादों ना मादों होनदों स्कुलफोराव मा होनो खथेमोनहा खथेमोनहा जोंना एसे बेलासियावसो दा ना फुङावनो फुङावनो मोनबा लागौमोन ओमफ्राय नायनोसै र' फुङावबा साबसिन जागोनदां मोनायाव मोनाहैबा जागोनदां जायो जायखिया फिसा फुं माबायोबा लायोबाबो एखे फुङाव बानायथों न'खरनि ल'आलाय जायो आजादिनो एसे बावसुंबो लागोन नालाय औ फोथाराव लामा बानो उफाय गैला
Amal official like done. Good morning. Like. Thank you very much. Amal official dog. आंनि LB आव नुजाफैनो हानायनि थाखाय ब्रेकफास्ट खालामबाय नामा मर्निंनि आमाव अफिसियेल ब्लग Roma official on गैया जायाखै नोंहालाय आं जाखांबाय आमाव ब्र' मोनानि ओंख्रि गोजांजों होबाय बिबार बायदि नोंनि महरा आबोरा सिखिरि जानानै गेलेफैयो नोङो आमाव अफिसियेल बहाथो दं पुर्निमा बिरु नार्जारि हेलौ पुर्निमा रमास अफिसियेला नोंजों लोगो जानो लेंदोंमोन अबाव खारनानै थांनायमोन नोंलाय ओइस दासो लाइक दान होननाय जाहैबाय ओरैसै गोजोनै था गोसोखौ हमथा थागोन नोंनिफ्राय गोजानाव आन्दोआ आं फोथायबाय पुर्निमा बिरु नार्जारि आं दहायनो होदों थेंकिउ नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ आंनि LB आव सम होफैनो हानायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहर दुखुनि मोदै दालाबोथों आंनि साननाय आरो हनाया नोंनि मेगनाव दुखुनि मोदै दालाबोथों सिखाव नङा आं गुन्दा नङा नों खावना लायनो मा पापनि थाखाय साजा होखो नों थैनो बायदि मोजां मोनो आं नोंखौ बिखा गैया नोंसोरहा ओइ दिदि मेथाइ खोना होबा कपिराइट फैयो
कपिराइटखौ दानगोन जेबो अरजाया नै साहैबाय। कपिराइटखौ दानगोन जेबो अरजाया नै साहैबाय। जिरिना सना अन जिरिना सना अन आंनि एलबि आव नुजाफैनो हानायनि थाखाय जिरिना सना मा खबर मोजां खबर। आमाव अफिसियेल ब्लग अन जोनोमानो नोंसिनिफ्राय मा ओंख्रि जाखो जिरिना सना? गैया मोनानि ओंख्रि गोजांसोमोन। लकेल दाउजों आलु भाजा दालि जल। जिरिना सना आमाव अफिसियेल ब्लग अन बिसिता बर' गुड मर्निं बिसित्रा। आगै ओरैसै नोंनि बेसेन गोसाखौ आंनि एलबि आव होफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। पुर्निमा बिरो होबाय। लाइक दान थेंक इउ बिचित्रा लाइक होनायनि थाखाय। बिउटिफुल बिउटिफुल जिखौ नङा मोनगोन दा नङा नोंखौ खावना लायनो। आमाव अफिसियेल अन उपानि ब्र अन मनरमा अन पप्पानि सुपार बिचित्रा हाय पुर्निमा आब' गुड मर्निं पुर्निमा अह' आं जेबो खोनाया। थेंक इउ बिचित्रा बर' हाय आमाव आमाव अफिसियेल आं मिथिया ओरैसै पुर्निमा बिरु मर्निं आं नुवा ओरैसै पुर्निमा बिरु मा खबर आगै बिचित्रा बर' उफानि आब' गुड मर्निं आमाव अफिसियेल अन
आं ओंखाम जायाखै सोलाखेदो ब्र सोलाखेदो बिसित्रा बर' रमा आब' गुड मर्निं बहा थांनो बिसिता बर' नोंनो दा आइडि हरगोन आङो सोर आब'नि एल बि आव थां गुड मर्निं चित्रा फन दोनना दखान थांदों थांनो मा लायनो ओंखारखो सोदोम आब' आमाव ब्रो कमेंट करते रहो Company bro on Manorama on बिसित्रा बर' दा आं हरगोन सोदोमखौ आब'नि एल बि आव थां नयथानिफ्राय होन बियो बिनि एल बि आव हरगोन आं ओइस बि खेबनोसै सोदोम आब' गुड मर्निं रमा आब' खुलुमबाय आं खोनायो नोंनि गोदै देंखो निउ ब्रेन्ड लखा माथो निउ ब्रेन्ड लखा गवालै आंजोंबो एबार गवा आंजों एबारबो एबार साखाबो नायहोआलां थान्दैमोनखौ जाख्लंमोनखौ साखानि सिनबो नायहोआ आं थान्दैमोन जाख्लंमोनखौ ओइ मा बास फैलाबायखो
RK Konwal. Hi, good morning, friend. Good morning, friend. RK Konwal. RK Konwal, good morning, all friend. RK Konwal, like that. Thank you, like देने के लिए. शुक्रिया. गारिफ्राबो डिस्टार्ब ब्रा. RK Konwal, hi Manorama. RK Konwal, Manorama Demari बे भिडिअ'नो ना आन जादों. 9:44. Manorama join me. Manorama RK Konwal बुलाया join हो जाओ. 9:44 नुदों माथो आं. Manorama. RK Konwal blue detail. Friend हो जाओ. Ama official on dong deh. RK Konwal new friend come. Friend हो जाओ friend. Manorama Demari RK Konwal ने बुलाया. Friend हो जाओ. Hello Demari. Azau sis. RK Konwal. Friend हो जाओ. Manorama ने बुलाया. Pani bro on. Manorama on. मैंने तुमको बुलाया, तुमने हमको बुलाया. साथी साथ बन जाओ, दोस्त बन जाओ. हम सब लोग आगे बढ़ना पड़ेगा. RK Konwal, Manorama आपके घर जाऊंगी अभी. आप घर जाऊंगी. पानी on. Bersiklah. Bersiklah.
लागाव आसोल हिन्जाव रायलायनाय दंलै। नै सफैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। आर्कनवाल मनोरमा आप मेरी फ्रेंड है। फ्रेंड नहीं है तो फ्रेंड बन जाओ। Borosikola Gunung Baturi Samana bibar baru ini. हम हैं दोस्ती हम हैं दोस्ती हम मगर सोएंगे दोस्ती. पानी आपके घर जाऊंगी अभी. निजय ब्लॉग हेलो ब्रो मॉर्निंग निजय गुड मॉर्निंग. दासो थुमफ्ला नुजाफैबाय नों निजय ब्लग लाइक होआखै लाइक थुखेना होदो ब्र. ओइ नैबे आर्कनवालजों लोगो गैयाबा लोगो जा निजय ब्र. निजय ब्र गुड मर्निं ओइ निजय ब्लग दासो डिउटिनिफ्राय फैदों ब्र आं लाइक दान थेंक इउ निजय ब्र लाइक होनायनि थाखाय आंनो आरो आंनि एलबि आव दसे सम नुजाफैनो हानायनि थाखाय. आर दिदि ओके लॉन्ग वीडियो से सपोर्ट करो आर्कनवा सपोर्ट करो उप्पानि नार्जारि से निजय पागल ओके उप्पानि अफिसियेल अन आमा हरगोन आं माखासे हरखांबाय नामा सिगाङाव माखासे चेक खालामबावगोन आं दा चेक गोनां बबे बबे हरजायाखै. निजय ब्लग आइदि आंनोबो एसे हरदे अननानै. निजय ब्र नोंनो मैयाना दाख्लै हरदोंमोन नामाथाय ना हराखै चेक खालामगोन आं. हरजायाखैबा हरगोन. बिसिट्रायाबो थांलायबाय नै आइदि हरनो नागिरदों दसेखौनो थाथेरा.
आमा अफिसियेल गुड मर्निं निजय ब्र आर दिदि बाट थाला ने खा लिया ना कि आर कनवाल आमाव आदै अफिसियेल हा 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 अफानि आब' खुलुमबाय मानु आब' मेम माम जाबाय नामा मानुआ डिउटियावसो दं नामा निरन्जय निरन्जय निजय ना निरन्जय जाखो हा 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 गुड मर्निं निजय ब्र सोदोम खुब बाय थेंकिउ सोद्रोम आब' नोंनि टाइम सफैबाय नै रेडि जादो इउपि आब' निजय कुक जायाखै मामखौ निजय आब' उफानि आब' नोंखौ आर कनवाला सार्ट खालामबायनो रिटार्न खालामदो कमेन्ट चेक खालामनानै आमाव ब्र बडि बिल्डार वाइ बडि बिल्डार आमाव अफिसियेल हा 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 हो हो हा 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 उफानि ब्र निजय ब्र र आं मै आइदिखौ हरनि मोनसेजों आं लोगोखा उफानि ब्र अके आर जय अके उपा ब्र खुलुमबाय आमाव अफिसियेल लाब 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 होननाय मानि मा जायो बिनि ओंथिखौ आं मिथिया एल अ बि एल अ बि एल बिहि एल बिहि आर कनवाल बाय अल फ्रेन्स खुलुमबाय थेंकिउ आर कनवाल निजय इउ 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 निजय आर दिदि इमान होनखालायनो सोला गैया एमाव ब्र हिनजाव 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 गैयाबानो बे संसारा सोलिया ओंखाम ओंख्रि संनाय थोरसि लथा संनाय सुनाय निजय ब्र खुब आबाव खारखो जानोबा
खुब आब'नि एल बि टाइम जाबाय बेखायनो थांथ'बाय रेस्ट लाहैबाय। मन'रमा आं खोनानाय बाय दं बे खुब आब'आ आंखौ नायबाय दं बे खुब आब'आ आमाव अफिसियेल ओइ ट्रेन ओइ ट्रेन साइटिंनि आफेल जाग्रा रेन्जय सेस खासैलै निजय ओ नोजोरल' आमाव आदै मरनिंनिफ्रायनो सुरु जाबाय नामा आफेल बायनो लाइन थालायनांखागौ नामा आफेल बायनो सारनोसै जमफलजों थुलाबायनानै रानहोसैलै एसे आमाव निजय फैदो ओइ आफेल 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 नांगौना आफेल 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 अफाराव हगारदों अफाराव Upani bro R6 moi support karihu comment check koriba আর কোনো আর চলা গিয়া Upani bro निजय आमाव आदै खम जारला बे फारि ब्र जोंबो निजय ब्रनोबो हरलाबाय दे आइदि दा हरगोन आं माबानो आब' सोदोमनि बेयाव जारलायानोथ' जादों सेसखासै ओरैसै अके आब' खुलुमबाय मेरे एलबे थोड़ी देर में रुकने वाला मनोरमा oh no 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 Manu abo maise siri
निजु ब्र फ्रिजु ब्र माम जाबाय नामा जाखांबायलै ब्र दहाय फुङावनो जादों। सिक्स आमाव ब्र लाइन थाके दे नहबादा मैने नङाबो मोननाय नङाबो निरन्जय जारजि मोदोमलायो फाग्ला फाग्ला लाइनाव थाहैद निजय ब्र नङाबा मोननाय नङाबोनो आफेला। आमाव अफिसियेल जाखायो बेजों लाइन थाखाद नङाबा दा मोननाय नङाबो निरन्जय जारजि मोदोमलायो। आमाव आदै बिराद दाम जाबायलै आंनो फैसा गैला। मनोरमा अन फानिब्र बिजय थांबाय नामा? ओइ तामुल ब्रनि आफेल बायनो लाइनाव दंहैयो खोमा निजयआ। बोरै जाखो? थाङाखै आब'। निजय ब्र हेलौ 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 हेलौ। नटिफिकेसन नहीं आया सोदों आब'नि दाबो। निजय ब्र खम जारलालै प्रिन्स ब्र नोंजोंबो। अपेन ब्र सापर्ट खालाम आं नायदों।
बायदेर बायदेरा मोसौ मोदोम लायो बायाबा दुखु मोना बे फैद' खावनानैसो लायनांगोन माथो खावखुमानांगोनसो निजय ब्र' आइदि दंबा हरलाबाय दो भिडिअ'फोरखौ नायहैदो औ अपानि ब्र आंनावबो दंबावो खोमा नोंनो हरजायो दा चेक खालामना नायगोन आं दा चेक खालामना हरगोन आं आमाव अफिसियेल ब्रना आफेला सेल जाथारासैनोलै निजय ब्र एसे सेल खालामना हैदो निजय ब्र आदै फ्रिजु ब्रआ जा मोजां बुंदोंना निजय ब्र आमाव आदै सेल जायाखै नामा नोंना गैया सेल जायाखैनो आमाव ब्रना एसे सेल खालामना होदो नों अके आब' हरबाय दं र' आं हरलाबायना हो टिभिसन ओंखारफैया दाबो एलबि होआखै दाबा इलाय उफानि ब्र हा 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 आमावआदै हालालै आं ट्रेन साइथिं गुदियाव रज'नाय आफेल फिथाइ बे दारि गोलावफोरनि खिनाय नांला जोबनाय खोमा सिरिनायखौसो बुंफैदों खोमा समायनाथार औ ब्रा जै फैदोलै बे जेबो फात्ता मोना फ्रिजुआ निजेल' उपा आब' अबाव नुखो अबावबा नुसनबाय नामा उफानि ब्रआलाय निजय ब्र'नि बिहावखौलाय उफानि ब्र नोंनि भिडिअ'आव सेसखासैलै बिजय ब्र स' टेलेन्टेड इयर आमाव आदै नोंनि भिडिअ'आव उपा आब' गुबुननि भिडिअ'सो नायबाय नामा नों आमाव अफिसियेल जायाखैलै दाबो कास्ट'मार लाबोदो निरन्जय सोदोम एलबि होबाय बाय दे अल सोदोम एलबि होबायनो आं टिउसन माथो ए होबाय सौ फैबाय बाय अल फ्रेन्ड आमाव ब्र अफानि ब्र निजय ब्र दोनबाय दे एलबिखौ सोदोम आब'नियाव थांदो